तो गाइस माने याव गाड़ी दोननो जागा गैयिनि थाखाय गारिफोरखौ माने ओइथिं गालिबो दोनैदो आरो ना गाइस यावबो दोनैदो ओमफ्राय इथिंबो दोंबावो ओमफ्राय इथिंबो दोङो माने इनिया आं दा आलायनायाव सोंगोन इनि दामखौ एनाइटु कि मडेल NS200 BS4 एना रानिं किमान होसिबा रानिं 51 আছে 51 আছে ना गाइस बाइकिं गाली दोङो रयेल एना किमान रानिं होसितु दादा 30000 रानिं আছে 30000 रानिं मडेल तो 2017 BS4 2017 एना किमान ले दिया जाबो मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो तो गाइस ओमफ्राय दा जोङो सानैबो माने ओजा मोनसे सेकेन्ड हेन्ड डिलाराव थांगोन इयो आंखौ कल खालामनानै बुंदो आरोना तो आङो डिलार मोनसे गोदान खुलिसिगोन होननानै तो इयो सेकेन्ड हेन्ड डिलार मोनसे श'रुम खुलिबावगोन ओमफ्राय इयाव जि नांगौ माने गारिखौ गोसोबायदि मोनगोन होनना बुंदो ओमफ्राय दा इनि पुराना डिलारखौ माने अफ खालामसिगोन इनि पुराना डिलाराव थारमाने आगोलनि मोनसे गारि दोङो ना इखौ सेल खालामगोन आरो इयो तो नोंथांमोना जुदि नांगौबा नोंथांमोना थांबानो जाबाय आरो ओमफ्राय आङो इरनो सर्ट खिगोन गाइस आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो हानाय नंला आंनिया केमेरा बारा बेटारि चार्ज गैला ओमफ्राय इदिनो सर्ट खिलांसिगोन ओमफ्राय डाइरेक्ट डिलार मोनबासो नोंथांमोनखौ लोगो मोनखासिगोन ना मा बुङो मावसौ दङ ना नंगौब्रा अ जस खाना जागोन अके तो खालि रुटि जाबाय थादों जों ओंखाम जानो मोनाखै बेजा फाग्लाखा जोङो ओंखाम जायाबाबो सानसे भिडिअ खालामनो हायो आरोना दे नोंथांमोना नायलाय थांबा आं एसे सर्ट खिनि ना गाइस दा बर्तमान हटेलाव आरो ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों आरोना माने दिनै सानसे जाखाबायना जोंनिया ओमफ्राय दसे खमाय आरो जानि आरोना ओमफ्राय नोंथाङा नायनो हागोन दैथिं अ माय गड ओमफ्राय हेर आरोना नैबे मुर्ति स्टाइलनि खालामना दोनदो नै ओमफ्राय हेर खालामना दोनदो ना होखावलायबाय आरो नै गाइस प्रनिता रेस्टुरेन्टआव ना दिनै सानसेया खाम गैया उन्दै रुटि जानानै जोङो थाबाय थादों आरोना दिनै सानसेया बिथाङा फार्स्टबो खालामबाय दिसाय फेल खालामाखै जा तो अके गाइस तो गोबाङानो बुंबाय थादोंमोन ना सेकेन्ड हेन्ड डिलारनि भिडिअ नांगोन होननाया ओमफ्राय आङो आगोलावबो होखाबायमोन ओमफ्राय दिनैबो नै आङो आदानि माने दखानाव फैदो आरो बियो माने दखान गोदान खुलिदो ओमफ्राय इयाव जि गारि नांगौ बेखौनो मोनगोन होमबाबो आङो दा नैबे मोनसे डिलारावनो आगोलनो फैफिनबाय दादा एबार कयदिसन ओके तो আজি স্টক দেখাবো অলপ চাই লওক গাড়ীখিনি আৰু নতুনকে মানে শোরুম এটা হৈছে তাত ধুনিয়াকে দেখাই দিব গাড়ীবিলাক আজি অলপ দেখাবো গাড়ী মানে শোরুম নতুন আৰু খুলছি আৰু ন মানে এটো মানে অলপ কৰিনা বতাই গাড়ী গলি আনবা নোৱাৰে না ইয়াতে নোৱাৰে না যেবিলাক গাড়ী স্টক কৰাব নোৱাৰে স্টক আইব নতুন স্টক দেখাবো তো মানে जोंना आदाया गोदान सेकेन्ड हेन्ड डिलार आरो जा खुलिबावदो दा नैबे डिलारा एसे फिसाखाय माने इयाव डिलाराव माने गारिखौ गथाय दोननो हाया बेनिखायनो गोदान डिलार खुलिबा आङो मोजां मोनसे ब्लग लाबगोन ओमफ्राय नैबे इनि फिसा मोनसे पुराना नैबे आगोल भिडिअ खालामखानाय डिलारावनो दा फैदो इयाव मोनसे गारि दोङो इखौ आङो खोन्थिलांगोन ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव माने नेक्स्ट ब्लगाव जितुबा नতুন शोरूम खुलছি इ शोरूमत तारमाने जिखिनि आरायस गटाय दुखाम आरो जि लागि तु बाय जाबो आरो न डिटेल खिथा दिसों आङो फन नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना दोनखागोन नोंथांमोना जि गारि नांगौ मोनगोन नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ तो गाइस माने पूरा माने एभेलेबल आरो गारिफ्रा पूरा इथिं दोङो 220 दोङो रयेल दोङो NS दोङो डिअ स्कुटि दोङो ओ दिनै माने गारिया ओइ नेक्स्ट मोनसे डिलार गोदानावसो गारिखौ गथाय लांना दोनजोबदो आरोना इखौ ओपनिं खालामथवाखै ओमफ्राय नैयाव माने माने आधा गारिखौ बरिया गालांदो आरोना ओमफ्राय नेक्स्ट डिलारनि भिडिअखौबो लाबोगोन दे गाइस आङो नोंथांमोना टेनसन खालामनाङा आं दा आलायनायाव सोंगोन इनि दामखौ एनाइटु कि मडेल NS200 BS4 एना रानिं किमान होसिबा रानिं 51 আছে 51 আছে না এনে কিমান হলে দিয়া যাব ইটো 90 আৰু এবাৰ মোৰ নামত যদি কোনবা আহে অলপ কম দিবি এটা কম হৈ যাব অলপ গাইস বাইকিং গালি দেঙ ৰয় এনা কিমান ৰানিং হৈছে ইটো দাদা 30000 ৰানিং আছে
30,000 রানিং মডেল তো 2017 BS4 BS4 2017 না কেমন হলে দিয়া যাবো 1,30,000 টাকা পালে দি 1,30,000 না তো গাইস বহুত मोजाङानो गाइस कन्डिशनाबो हेभियानो आरोना जुदि नोंथांमोना नांमारगोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय थिं दोङो डिउ स्कुटि एना इटुटि मडेल ना 2019 मॉडल 19 मॉडल itu 19 BS4 से 20 किलोमीटर itu प्राइस से 55,000 ना के मामले 55 ओलो कम दिवा ना 53 वाला itu lokona poli तो गाइस satu भाई भाई ini tutunje ना के मारने उसे itu से 2015 semua आणि से 32,000 प्राइस से 65,000 प्राइस तो 65,000 तो मोजाङानो गोबां गारि दङ इनि गोदान डिलाराव दंजोबो आरोना गोदान डिलारखौ माने दिनै ओपनिं खालामथावाखै ओपनिं खालामबा नोंथांमोना जि गारि नांगौ नोंथांमोना नुगोन दा बास आं नोंथांमोननो इखिनिखौल' देखायथ'दो आरोना गाइस तो गाइस आरो इयाव लोगोसे दङ नै पालसार 150 आरोना माने BS6 नि मडेल सिगांथिंबो ABS ओमफ्राय उनथिंबो ABS आरोना दुवेल ABS दङ गाइस सोरबा जुदि गोसो गुदुंबा नोंथांमोना एसे खमाव लानो हागोन ओमफ्राय नोंथांमोननो नांमारगोबा आंनि नाम लाबानो जाबाय कल खालामनानै बरिया सों हायोबा गाबोन सबनायानो भिडिअ आपल'ड खालामगोन होमबानो लगे लगे सोंबानो जाबाय गाइस नोंथाङा टेनसन खालामनाङा आरोना लामा इथिं फायनानै बरियानो इथिंगाले थाव दिपु दङ ओमफ्राय इयाव नामखौ नुखागोन माने फायबानो जाबाय आरोना तो गाइस माने इयाव गारि दोननो जागा गैयिनि थाखाय गारिफोरखौ माने इथिंगालेबो दोनहैदो आरोना गाइस इयावबो दोनहैदो ओमफ्राय इथिंबो दंबावो ओमफ्राय इथिंबो दोङो माने इनिया श'रुमा माने एसे फिसा नालाय इनिखाय माने गारि दोननो जागा थोआ खिन्थु गोदान श'रुम खुलिदो होनना बुंदो आरोना गाइस गोदान श'रुम खुलिबा नोंथांमोना जि नांगौ इखौनो मोनगोन एभेलेबेल ओमफ्राय इथिंगालि दोङो गाइस NS आनो इयो BS4 मडेलखौनो होननानै बुंदो आरोना तो नोंथांमोना बारा रानिं जायाखै होनना बुंदो माने डिलार गोदाना माने नतुन मोनसे गोदान डिलार खुलिबावगोननो ओमफ्राय खुलिबाथाय जि गारि नांगौ इखौनो मोनगोन होनना बुंदो ओमफ्राय दिनै माने ओरैनो सिम्पल माने ब्लक खालामनो होदो आरो ओंखायनो सिम्पल ब्लक खालामबाय तो गाइस इनो आरोना माने RDA मटर्स इनिया ओमफ्राय फन नाम्बार फैयाव दोङो आङो चेनेल डिसक्रिपसनाव होगोन ओमफ्राय इथिंगाले पुरा मेन रड थाव दिपु दोङो ओमफ्राय इथिं फायबो माने पुरा सिदा फायजाखायो आरो ओरै फायबाथाय बरिया नोंथांमोना इयाव नुखाजोबगोन दे गाइस ओहो ब्लां ब्लां नुखाजोबखायो पुरा हेभिखा तो नोंथांमोना नांगौबा लांफैबानो जाबाय गाइस टेनसन गैया ग्लेमार दोङो स्प्लेन्डार दोङो पालसार दोङो हेभि गारिफोराबो इथिंगाले दोङो इथिंगाले FZ दोङो तो दामफोरखौ आं गासिबो सोंजोबा जुदि नोंथांमोना जुदि नांमारगोबा ना डिसक्रिपसनाव फन नाम्बार दोङो नोंथांमोना कल खालामबानो बरा सोंबानो जाबाय आंनि नाम ला खमावनो मोनखागोन माने गारिया नेक्स्ट मोनसे डिलार गोदानावसो गारिखौ गथाय लांना दोनहैजोबदो आरोना बेखौ ओपनिं खालामथ'वाखै ओमफ्राय बेयाव माने